निश्चय आङो दिनैहाय राजि जादों गनायनानै लादों गोबांखिनि आङो बेखौ सिन्था खालामनाय एक्सेप्ट खालामदों बेनिखायनो दिनै बिपिएफ आङो जइन जादों खुंथाय सरकाराव थानाय इउपिपिएल आरो बिजेपि दोलोखौ नागारनानै बिपिएफ दोलोआव जयनिं उइलियाम नार्जारिजों लोगोसे गासै 3630 सुबुंफोरा बिपिएफ दोलोआव हाबफैबाय 4 नं जमदुवार बियाबनि खासियाबारि आर'नाइ गेलेग्रा फोथाराव गेदेर जयनिं हाबाफारि इउपिपिएल बिजेपि आरो कंग्रेस दोलोनि सोद्रोमाफोरा लोब लोब बिपिएफ दोलोआव हाबफैबाय समाज सिबियारि उइलियाम नार्जारिजों लोगोसे दिनै 4 नं जमदुवार बियाबनि गुबुन गुबुन दोलोनिफ्राय फारियै इउपिपिएल बिजेपि कंग्रेस आरो जिएसपि दोलोखौ नागारनानै गासै 3630निख्रुइबो बांसिन सुबुंफोरा बिपिएफ दोलोनि नांगोलनि सावगारियाव भट होनानै देरहासार खालामनो थाखाय फैगौ 2025 मायथाइनि बिटिसिनि बिसायख'थियाव हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपिएफ दोलोखौ खुंथाय सरकाराव लाबोनो थाखाय दिनै 4 नं जमदुवार बियाबाव लोब लोब जयनिं जाफैयो साननो गोनां बाथ्राया बेसोदि बिपिएफ दोलोआ सरकार गैथ'यै समावनो सरकाराव थानाय दोलोखौ नागारनानै सुबुंफोरा मानो बिपिएफ दोलोआव जयनिं जाफैखो सरकाराव थानाय दोलोनि मावथिफोरा रायजो राजाफोरनि आसा मिजिंखौ फेलें खालामनानै रायजोनि गोसोआव दुखु होजोब्बायसो नामा बेनो दिनैनि 4 नं जमदुवार बियाबनि सावगारियानो रोखायै फोरमायनाय नुथाय खोथाया जाहैबाय क्लियार खोथा आं रावखौबो दिनैहाय दुसिनो थाङा खिन्थु दिनैहाय जिनिसा आङो एज ए ससियेल वार्कार हिसाबै दंमोन आरो दिनैहाय जिनिसा बिपिएफनि आगयनि जिखिनि सरकार मावनाय आरो दिनैनि जे सरकार मावनाय बेखौ आङो मोननैखौबो फारागथिखौ नायनानै दिनै जिनिसा जाथि गावनि जाथिखौ दैदेनलांनायजों लोगोसे आन जनगोष्ठीखौ बोरैहाय जिनिसा मोजां लामाजों दैदेनलांनो हायो उन्नयन खालामनो हायो बे नोजोरखौ बोनानै आङो दिनैहाय बिपिएफ दलाव आङो दिनैहाय जइन जादों ना उननि समाव गोबांथार दिनैहाय जिनिसा जोंहा खामानि मावनांगौ दं हानि खामानि दङ नङा होमबा बेजों लोगोसे जोङो इयुथफोरा दिनै गोबां दिनैहाय थांना थानायनि लामा होनायनि खोथा दंमोन खिन्थु साबेसे दिनैहाय इयुथफोरा दिनै कन्ट्रेक्टर दिनैहाय जन्म जादों खयजन दिनैहाय जिनिसा बिजनेस खालामनो मोनदों जोंथ' बेखौ नुवाखै न'खर साख्रि होनायनि बाथ्रामोन बेफोरो दिनै हाखाया बियो बे जाखाया खिन्थु अब्लाबो किसुमान जोंनि बावनि इयुथफोरा जेखिनि मोननांगौमोन जेखिनि खामानि दामानि बिभिन्न खेत्र जेखिनि थांनानै थानायनि राहा होनो नागिरदोंमोन बे दिनै फैलार जादों बेनिखायनो जिहेतु बै समनि सरकारा मेगनजों जिखिनि नुदों लामा सामा नों कलेज इउनिभार्सिटि मोनफ्रोमबोखौ बयबो जनगोष्ठी बयबो रायजोफोरा दिनै मिन्थिगौ आरो दिनै बेबादिनो जोङो फैबाय थानायावबो बिपिएफ सरकारा आरो बिपिएफ सरकार जाखागोन 25आव खुनु बहाय जिनिसा दावत गैया 100% बिपिएफ सरकार फैगोन नोंथांमोनाबो मिडिया हिसाबै मिन्थिखागोन मोनफ्रोमबो गामियाव दिनै मोनफ्रोमबो जाथिनि खुगायाव दिनै बिपिएफखौ फिन सरकाराव लाबोनो थाखाय दिनै रेडि दिनैहाय आंनियाव आं मिथिनाय बादिबा 3700 अनलि जुमदार समष्टि आरो सराइबिलाव 400 होननानै आं खोनानो मोन्दों आरो बे निस्सय बेखौ जिनिसा आं दा बुंनो हाला जिहेतु सम दंबाव किन्तु हाइकमान्डनिफ्राय मोनसे बिथोन हरदों जे जिनिसा जुमदार समष्टिखौ जे उइलियाम नार्जारिनो दायथ' होबाय बेनो गासैखौबो नायगोन फैबाय थानाय समाव जुमदारनि जानानै बिथाङा खामानिफोरखौ मावलांगोन होननानै सेन्ट्रेल लेभेलनिफ्राय आंनो खोथा हरनाय जादों निस्सय आङो दिनैहाय राजि जादों गनायनानै लादों गोबांखिनि आङो बेखौ सिन्था खालामनाय एक्सेप्ट खालामदों बेनिखायनो दिनै बिपिएफ आङो जइन जादों